आं अनुब्लां दासा बर' फुनलाइनि दिनै NAH थ्रु मिडिया जादा दिनै इबो महर हाफाइनि बर' हाफाइनि जिन नलेजनि दुखु जिन एरानि जिबुनि लंथाइमा लंथाइसा बिदि जादा दं बुके दिनै नुदादा आं हेमथिन खादु खुनांगा ओरैबा दादा जान दिनै आं मिडियानि सिगां हाइलि सिमाग्लायबा बिदि सिरा रायजोआव जिन जिमा हासावनि खेब रायजोआव अनसे मिथिदु दिनै सिगां हा दिनै इबो जिबु हा लंथाइ दंबा लंथाइ दंबा लंथाइ बांबा ना कदाजे दंबा दुहा सब दिनै नाहानि समय हा दुनसि नुखा को जिबु इलेक्ट्रनिक्सन जादा दं जिबु हा लंथाइ चाबा दुनाय कमां थावसि जादा दं जिबु ना लामा बके मिथिया हा बेसके देरा जिराव जिं खोनाबा लावखामो नुबा लावखामो थिखाबो दिनै इसिमा नांबा माने मोनसे उपाय गैया मोनसे माने टीम दादा दंफैया इले इथिकाला दानासो यहना बिदि जायोमा यहनि फिउचार दिनै फाइगिनाबा जेनेरेसन नादि जायोमा इले हले इथिकाला अबन दादा जान जिं फाइमा नांबा बिदिसो राजिदाव निसिनाय सिगां हा दिनै बनलाय हा मासि जिं जिबु मासि दंबा अदे ब्रासां सब जिबु बो ब्रासां नलायनि खालि इबो हा जिं नुया बिसि नियाखौ आरो जिं नुये एबा हा बिले किसा जादा दखौबो बुके मोनसे थिपिया जिं नुबिया मोनसे आथिखाबो जिं नुयाबा इले दं जिबु ना गारि लामा उले जादा दं जेबो जिं मिथिबाय इथिकाला आं मिथिबाय इथिकाला गभर्नमेन्टनि रेभिनिउ निफ्राय दादा जिबुनि लंथाइखे खालि सुबुं जानसिन खनफुमा माने दारा दंबा इथिकाला खोनादु जो एरहा लंथाइ खने दादा एरहा एलएनटि गिदि मेसिन फारादा दामफार गिदि सुरि दादा दुहा जिबु हा लंथाइ चाबा मो सिगिरि खालानिं दाव सुगु फाले जानता सुगु थारका आर बुनि लोगो हा जिं जिबुनि जि यासला जिंना सुलिया जो दुहा जिबुनि जिकेन सिनाय इबो याव सुमानि ममं बो आमिया इदि उलिसि जादा दं जो जिं खादु खुनांसेसि रायजोआव आरो दे इनसे रायजोआव खालि दुहा जिबु हासिन नियाखौ जिबु हा इलेक्ट्रनिक्सन जाहा दं दुहा आ जिबुनि हना मि आकाशाबो इनसे नुनायका मिडिया बायगोबा दुहा जिनि इबो माहर एरि हा बर' वाफु एरि हा मासे समिल दं समिलनि जागा हाबो समिल हा दुहा हाग्रानि बुंफां समफांके नलेसराव उफायगिरि बाउन जादा फानजिबानो नाना दं अबाने रायजोआव जिं इलाबा इलिगेल माने खुसि दांनिया दा जाय दादा खुसि दांनिया बेखाय जिं बन खालामना रायजोआव जिं बुरु जां हावजां गिनां ब्लागिनो खुसिनिया इबो बुरु जां गबलाय दसे इबो खुसिके जिं दांफुमा अन रायजोआव आं गिदिमसे आं सिके रिक्वेस्ट लायलादु दु जिनि रहा डेभलपमेन्ट बुमुजां डेभलपमेन्ट जाखा लामा स्लामा दादा जिबुनि जिके हातुम लंथाइजां हाजां जाम होनथारखा होनथारला यावना जिबुला बिदि थावमा रायजोआव आरो इबुनि नोंसिनि बिदि जामा जाखला नोंसि सिगां माइथेकिन सागानि नुखा माइथेकिन सिगां जिनि रहा एमन जे जिरावखा एमन जे जिबु दिखा हाबा निउ थांदारबा सुंसु थिखा रहा हाबा निउ थांदारखा जिबुला जौलिसि जाखा थिकाला दुहालेने जिं इले लंथाइ खुर फालांमा इलाना दुहालेने जिं इले खुसदां मालामा थिकाला दानिं हा जिं इले आर सिगां थाने दारानि जिं चान्स दं अबानि इबो दारा गिरिया एखे जिं दारा स्लाबना खुसि दांदु दहा एरा दंयाराव अखानि जिं एखे रुसां गबलाय जिं एखे बन फ्लाइमांदु आर नसे दुआखे नुफलांदु दुहानि समय हा अब्लां सहाबो ग खयला हा बिसादु एबा खयला के खुरादा ग मियागासे बिसवा सुबुं जादा दस माइनाय दखो उलि जादा दं अब्लां सहाबो ग जिक्रे चेरेन बुम बायगो मिथिदु हा बिसिंनि खयला केबो उलि खलायखे दुखो दुहा जिबु हालंथाय दु एबा केबो दुहा उलि खलायदु आ दानासो ना बुंफांबो एराने बुंफां सामाव जाम जानथारमा दले थिकाला जिं दुहा बन खलाय थिका दे रायजोआव अबानि आं गिदिमसे आं रायजोखौ हिसाब रिक्वेस्ट लायदु इलेबे इलिगेल खुसि दांयाबा बुथुके जिं बुरुजां जिं बन खलायमा नांदु दुहा बन खलाय थिका दानि हा जिं जिनि नेक्स्ट जेनेरेशन के जिं बैसे जिं मोनसे जबारि फुनांनिया बैसे जिं समझनि फुनांनिया अबानदारा जां दुहा जिनि इबो बर' आफु एरिया इले इलिगेल लंथाइ खुरियाबा बुथुके जिं इमिडिएट दे बन खलायनांदु बुनिफ्राय दादा जिं जिनि गभर्नमेन्टनि हाई अथॉरिटी के तो अबानदारा आर इराहा एग्रमासिखौ इबो इलिगेल माइनिं खलायबा हा इराहा जिनि गेदेमा डेभलप गलसा अटोनोमास काउन्सिल नि गेदेमा सीएम डेभलप गलसानि बुनि लुगराव उथिदो बुनि हाइन्थिदो सारे आंबो मिथिया सिखाबो इलि याखे जिं इराहा मिथिबा नांजावदु थारमाइमा नांजावदु आर दानि हाबो इलि जाजासिं आर ओदिजां जिनि इबो इलि इलिगेल माइनिं खलायबा बुथुके आं जिनि आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार गेदेमा हिमन्त बिश्व शर्मा जी के आं गिदिमसिं रिक्वेस्ट लायलादु बुके जिन इलि इलिगेल माइनिं खलायाखे इमिडिएटलि बन खलायसिं
बन खालामो नांगौ आरो आं आदिजों आलां आलां स्किल बेलादु आरो रायजोआव खालि जों दिनै माहर हाफेसो निया नायदोखौ अल ओभार दिमा हासाव हाबो दुहा इलिया बांसिन बांबिथिबा खोनादु अबा नाराजां ग्रेब हाफायनो रायजोआव बायगो इलिया खुसि दां गजाय दां जायाबो खुसि नायाखै जों बुरुजों जों बन खालामनांगौ रायजोआव अलचदा दु जिन इबो एराहा इबो माइनिं खालामबा इलिगेल माइनिं खालामबा हासा सर गबादु बुके इमिडिएटली इबन सो एक्शन लामान खादा आं थ्रु मीडिया जादा हायर अथॉरिटी के खानसुरादा आनि गावके एरान जामलो जुथाय रायजोआव